बे समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथार नीलकान्त गयारीनि गोख्रों सोंलु कार्बि आलंनि जे जाथाय बे जाथायखौ लानानै गोख्रों सोंलु खालामदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। नोंथांमोना मिथिगौ जे बे समाव जे माखासे ट्राइबेल नङै सुबुं जाय बे समाव कार्बि आलंनि नङै थागिबि नङै सुबुंफोरा चाइनिज गो बेक कार्बि गो बेक होनानै स्लोगान होदोंमोन आरो जाय स्लोगानखौ लानानै नीलकान्त गयारी बिथाङा गोख्रों सोंखारिदों आरो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव कार्बि गो बेक बाथ्राखौ जोङो सहायनो हायाखै सोर बिसोरलाय होनानै गोख्रों सोंलु खालामदों बिथां बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। बे समाव कार्बिफोरखौ गो बेक बुंनो हानाय बिसोरलाय सोर होनानै सोंलु खालामदों आरो बिथाङा बुंथिदों दिनै कार्बिफोरखौ बुंदों गाबोन जोंखौ बुंगोन एबा बर'फोरखौ बुंगोन समफोर मिसिं आरो राभाफोरखौ बुंगोन अब्ला जों मा खालामगोन। दा बे आयदाखौ लानानैनो फैगौ 65थि जे बोसोरसालिया जथुमायाव गोनांथार मोनसे सावरायलायनानै बिथांखि लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। बे समाव नीलकान्त गयारी बिथाङा जे कार्बि आलंआव जानाय जाथायखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो कार्बि सुबुंफोरजों जोङो जेब्लाबो दं आरो बिथांमोनजों मदद होनो थाखाय जों जेब्लाबो थियारि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। आरो बे समाव कार्बि आलंआव जे कार्बिफोरखौ गो बेक बुंनो हानाय बिसोर सोर होनानै गोख्रों सोंलु खालामदों नीलकान्त गयारी बिथाङा आरो नीलकान्त गयारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव कार्बिफोरखौ दिनै गो बेक होननानै बुंदों गाबोन बर'फोरखौबो गो बेक बुंनो हागौ आरो समफोर राभाफोरखौबो बुंनो हागौ आरो बेनि उनाव मिसिंफोरखौबो गो बेक बुंनो हागौ। नाथाय बे समाव जों बैफोरखौ ओरैनो गोरलैयैनो लाजाया आरो लाइ होजाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। आरो फैगौ जे जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 65थि जे बोसोरसालिया जथुमा बे जथुमायाव गोनांथार आयदा महरै जागोन बे आयदाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। गोख्रों सोंखारिदों जाय बिथांमोना जे ट्राइबेलफोरनि बेरेखा बाथ्रा बुंदों बैफोरखौ ओरैनो नागारजाया आरो फैगौ समाव जोङो गोख्रों राहा लागोनखौ फोरमायथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। कार्बि आंलंनि अबस्थाया मा जादों कार्बि मानसिफोरखौ जोंनि बिदा फंबाय कार्बिफ्रा जोंनि आंगो मानसि जोंनि लोगो बिथांमोना दिनै बिथांमोनखौ बुंदों जे कार्बि गो बेक जों बेखौ सहायनो हायाखै सोर बेलाय कार्बिखौ गो बेक होननाय दिनै कार्बिखौ बुंदों गाबोन जोंखौ बुंगोन गाबोन सोरबा राभाखौ बुंगोन गाबोन सोरबा मिसिंखौ बुंगोन बेखौ जों बेबायदि लाय होनो हाया। बेखायनो बेफोरनि आयदायावबो जोङो डेलिगेट्सआव कमप्लिटलि जों बिराद मोजाङै सावरायगोन। कार्बि आंलंनि अबस्थाया मा जादों कार्बि मानसिफोरखौ जोंनि बिदा फंबाय कार्बिफ्रा जोंनि आंगो मानसि जोंनि लोगो बिथांमोना दिनै बिथांमोनखौ बुंदों जे कार्बि गो बेक जों बेखौ सहायनो हायाखै सोर बेलाय कार्बिखौ गो बेक होननाय दिनै कार्बिखौ बुंदों गाबोन जोंखौ बुंगोन गाबोन सोरबा राभाखौ बुंगोन गाबोन सोरबा मिसिंखौ बुंगोन बेखौ जों बेबायदि लाय होनो हाया। बेखायनो बेफोरनि आयदायावबो जोङो डेलिगेट्सआव कमप्लिटलि जों बिराद मोजाङै सावरायगोन।